जाय हिनजावा खारगोन गोबां हौवाफ्रानो बे हिनजावनि आखल आखुफोरखौ हमनो हाया माने। गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर बे समाव नोंथांमोना दासिमबो मोनथिदों जानो हागौ सोरबाया मोनथियाखै नङा होमब्ला लोगोफोर। रसमा ब्रह्म बिनानावखौ जे दिनैसिमबो बिथांनि जेबो खौरां फैयाखै होननानै आरोना लोगोफोर। जियानो जा लोगोफोर माबायदि जाथाया जोंनि जुगावहाय आथिखालनि जुगाव सोरबायदि हिनजावाहाय बेफोरबायदि जाथायखौ बा बेफोरबायदि घटनाखौ खालामबाय थायो, नैबे आदाया बिथांमोननि हारकातनि थाखाय बा बिथांमोननि आखुनि थाखाय माबायदि खालामोब्ला दिनैनि जुगाव न'खराव नांलाय खमलाय जायो बा बिसि फिसाय दावराव जायो, बेफोरबायदि माने नेमखान्थिफोरनि फर्मुलाखौ बिथां आदायाहाय खोन्थादों आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जिहेतु रसमा ब्रह्म दाखालि जेबायदि जानानै खारदों बा न'खराव खोन्थालाङाखै बा दासिमबो जेबो खौरां मोनाखै आरोना लोगोफोर। बेखौ लानानै नैबे आदायाहाय फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। जाय हिनजावा खारगोन गोबां हौवाफ्रानो बे हिनजावनि आखल आखुफोरखौ हमनो हाया माने, सिगांनिफ्रायनो हमनो हाया माने। मानोना नै माखासे आखल आखुफोर दङ, बे आखल आखु एबा सभाबफोरखौ हमनो हायोब्ला हौवाफोरा बुजिना मोनगोन आरो आंनि हिनजावा सोरजोंबा खारहां जादों, बे बाथ्राखौ हमनो हागोन आरो बुजिना मोनगोन। मानोना आं बे माखासे आखल आखुफोरखौ नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो हिनजाव खारनाय हिनजावफोरखौ रैखाथि होनो हागोन आरो सेभ खालामनो हागोन। जाय हिनजाव मानसिया खारगोन, खारनो थाखाय गुबुनजों खारहां जागासिनो दं, बे हिनजाव मानसिनि से नाम्बाराव नोंथांमोना बेनि सभाबखौ नायनो हागोन। बे हिनजाव मानसिया गोबां देलायग्रा जायो माने, साफा थायो आरो गाननाय जोमनाय बिराद साफा थायो। नै नाम्बाराव आरो गावनि हौवाखौ बियो सैया खालायो दै लोगोफोर। एकदम 100% गेरेन्टि हौवाखौ सैया खालामगोन। रायलायनाय, बिनि मावनाय दांनाय रायलायनाय माने हौवाजों गोरोबा हौवाखौ सैया मोजां मोना हरनि समाव माने लोगोसे बेखौ आं बुंहला आरोना, बेबायदि जायो आरो था 2 नाम्बाराव। आच्छा, बिनि उनाव नोंथांमोना एकदम नोजोर हो, बिराद आरोना। 3 नाम्बाराव जादों बे हिनजाव मानसिया मबाइल थाब्लाथ' आरो मबाइलाव रायलायखागोन नङा होमबा, मबाइलाव आरो रायलायखागोन आरो मबाइलखौ लाखोमा खालामगोन माने, हौवानिफ्राय गोजानाव दोनगोन। माखासे सिकिउरिटि लकफोरखौ बिराद मोजाङै दोनगोन, खिन्थु हौवाखौ माने माब्लाबा बे मोजाङै देखायनाय नङा आरोना, नायनो होनाय नङा, लाखोमा खालामगोन। आरो मा खालामगोन, मबाइलखौ मा खालामगोन बे हिनजाव मानसिया, मा खालामगोन मिथिगौ, मबाइलखौ भाइब्रेसन साइलेन्टआव दोनो बेबायदि। ओमफ्राय मेसेज फैबाबो जाहाथे सोदोब जाया, फैबाबो जाहाथे सोदोब जाया, बेबायदि साइलेन्टआव दोनो आरो। 3 नाम्बार बियो। आरो 4 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनगोन, 4 नाम्बाराव बे हिनजावा गावनि हौवाखौ एसेयावनो मा जायो, रागा जोंग्रा जायो। रागा जोंग्रा जायो एसेयावनो आरो। अब्ला मिथिखादो माबा मोनसे खैफोद जानो थांगासिनो दं होननानै मोनथिखादो आरो। बेफोरनो सासे हिनजाव मानसि खारगोन, गुबुन हौवाजों लाइन मारिनाया रानिं सोलिगासिनो दं, खारहां जागासिनो दं, खारगोन हिनजावनि बेयो मोनसे
आखल आरो सभाब चरित्र आरो बे आखलखौ नोंथांमोना जुदि आन्दाज खालामनो हागोन अब्ला नोंथांमोना बे हिन्जावखौ खारनायनिफ्राय रैखा खालामनो हागोन आरोना। तो बेनोमोन लोगोफोर भिडिअ निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां आदैयाहाय माबायदि नोंथांमोननि सेरावहाय बुंलांखो बा मा बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामलांखो नङा होमब्ला आथिखालनि जुगावहाय जोंनि बर' आइजोफोरा बा हिन्जाव माहारिफोरा माबायदि जाथायखौ बा घटनाखौ खालामलाङो नङा होमब्ला फ्रायनि न'खरावहाय जायाबो जानो हागौ सोरनिबा न'खराव जादोंबो जानो हागौ आरोना लोगोफोर आं 100% बेफोरबायदि बाथ्राखौहाय नोंथांमोननि सेरावहाय 100% नंगौ होननानैबो आं बुंनानै होननानै थाखाय जास्ट नैबे आदैयाहाय नोंथांमोननि सेराव बेफोरबायदि बाथ्राखौहाय शेयार खालामदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला बयनि सेरावबो आं निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय।